시간 사실 그런 말이. 哎呦我的妈！哎呦我的妈！खामानि मावनानै मेंजोब्बाय आंहा एकदम दासो बेरा दुमना फैखांदों आमफ्राय नै माइरं जावगासिनो मा खामानि मावनाय नोंलाय? Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। हामफाया दिनै नै माइरं जावनो नागिरदों बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोननो। ओमफ्राय आं बिराद खामानि मावना फैबाय माने मा होनोमोनलाय बेरा दुमना फैबाय आरो बेरा दुमनायखौ आं देखायबाय थाथ'वासै नोंथांमोननो सानफ्रामबो माने एखे बेरा दुमनायखौ माने देखायबाय आं बाथारलै खेनांदों। 哎呦我的妈 सादों नामा खेबनाया नै नायनो हागोन नोंथांमोन हामफाया माइरं जावगासिनो दं नै नायना जावमारनो रोंमारदों ना खेबना होनबा बुजिनाय सायो नामा केमेरा खेबबा नै हामफायना फिसालायाबो साला ओइ हामफायना फिसालाया बिराद दुस्थुथार साला माइरं जावफादों जावगासिनो अ सालिदोंसो नामा हामफाया बेसे बुरजा सालिखांखो ए बेहायसो दोनो बाल्थिङावसो दैज्लांनि थाखाय सालिजोबखाबाय आरो ना हामफाया मालाय एक्ट्रेस जाबावसिनसो एक्ट्रेस जासिगोन नामा नोङो Siang. Ya. Saya siap baik ya. Ya. Reza, ucing. Reza. Bah, adar जानो रोंहांबायथ' गाइखेर गैया. इखै जाहैथां. जा गोरलैयावनो सानथाम जानायावनो बिमाखौ सैमाया अरथारनानै गालांदों बिराद गाज्रिनो गाइखेर दौवैसो फेदेरनांबाय बेखौ मास मोनसे बारबाय आरो बिराद आथा खिथाथार मानसिजों खख्लिं बिलाइ होदों नै खख्लिं रोजा ना आखाइल' जालाबायो ये केमेरा रोल रोलिं एक्शन सादों नामा केमेरा खेबनाया अबाव थांनांगौ आंलाय What angle? Oh no.哎呦我的妈시간 사실 그런 말이. 哎呦我的妈Rua gebozeng dan kau sang Leyai paling ada driver Injau gedana bekar langbai Leyai mei kacilia Hori bengso henla hori bengso Hori bengso henla hori bengso Hori bengso henla hori bengso Hori bengso henla